네 배 비타가 나오 키실라가 이제 반미 비디오 나오나고 앙래 오마 키실라가 आलु आइजोफोरखौ मा इन्टारभिउ लागासिनो नै बेबायदि मोसाब्ला आंबो मोसानोसो लुबैला फाइनालि दिनै आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गोजोनपुरि होनोमोन नामा सार औ गोजोनपुरियाव मा जादों नों एसे फोरमायना होदो बेवहाय एसे माने गोदान गिर्जाखौ ब्लेसिं होनाय जादों ओमफ्राय बेजों लोगोसे दिनैहाय आंनि ब्लगआवहाय दिनैनि ब्लगखौहाय नैबे गोदान गिर्जा बेखेवनायखौ आलुनि आखायाव हगारना होबाय आङो मा गिर्जा इयो बेप्टिस्टना बर' बेप्टिस्ट सार्च लिरनाखै होननाय माबासो लिरदों एसे क्रुस लिरदों रा बर' बेप्टिस्ट निउ क्रुस नै बिल्डिं थ' बिदिब्ला जोङो स्टार्ट खालामलांनोसै औ स्टार्ट खालामलांदो दे दिनैहाय आं आलुनो हगारना होबाय रायजोफोर नायलांदो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंहाय बांद्राय गोजौ थिखोनो नाङा जाखो माबायदि लानांगौ बिदिल' ओमफ्राय ओरै खिबदोलाय सिगाङाव देखायलांगासिनो दङ आरोना बे राउन्डफोरखौ नुखाबाय नोंथांमोना बेनो नै जोंनि बेप्टिस्ट चार्च गिर्जानि नायखौ खिबनो नाङा रा केमेराखौ खायलें दैनांगौ नै बेनो आरोना माबायदि साजायदों बेफोरखौ एसे बिथाङानो फोरमायजोबनो हागोन नामा नों फोरमायदो नों देखायदो आं नोंनि सायाव हगारखाबाय दिनैनि भिडिअखौ बैयाव एसे देखायहैदो थां दा देखायनोसै सिङावहाय ओरै ओंख्रि संनायाव थांग्रोनोसै बैयावबो देखायहैग्रोदो रा ओंख्रि संनायखौ देखायदो बेबायदिनो साजायलांदो आरोना गोदान गिर्जा न' लुखांनायनि हाबलांनानै देखायबाय जोंनो आलु दे एसे लेथ्रालै ओमफ्राय आंबो ओरै ओंखाम ओंख्रि संनायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो देखायलांगासिनो दङ बे भिडिअनि गेजेरजों माबायदि मोनदों गिर्जा फोथारनायखौ लोगो मोननानै आबैया आं मोसानो लुबैदों हाब ओंखाम ओंख्रि संग्राफ्रा वाव ओंखाम ने आलु थेबलाङा ओंख्रि संबाय नाय लोगोफोर माबायदि ओंखाम ओंख्रि गोथाव जागोन ना जाया एसे खोन्थाना होदो जायो एक नाम्बार बेदर अमा दाउ गैया दाउबो दं अमा बेदर नैबे जाखांदो दाउ बेदर अमा बेदर नामा बेबो हा अमा बेदर माथो दिनै मोनो थिखोनो हासुदेदों नोङो बिसिनायावनो साला गिदिरनाबो हासुबावोनो बिसिनायाव साला लेथ्रानो मोनामलायखादों दा दालि ना अनला जाखो बिलाय दालि गोदौबाय लोगोफोर साहाखौ देखायहैथ'लै दे बेखौ जागोन आरोना गिर्जाखौ नाय लोगो लोगोनो मोनजासिगोन आरो बेबायदिनो बेदरनाखौ बोलादो लाब्रा नुवाखैसै दे एसे बोरलाबावसायखौ अमा लाब्रा अनला दंना गैया है अनला गैयारा नै आयदो आरो दाउ बेदर जाबायना स' फाइनालि आङो दिनै नुजाफैबाय फाथाबारि मा होनोमोनलाय आइफवालसिम लांबायलाय लोगोफोर मोसाग्राया नै सासेल' दिनैहाय गोबांनो नै मोसानानै माबायदि मोनखो एसे खोन्थाहरदो दे मोजां मोनदों मोसानानै माबायदि मोनखो एसे खोन्थाहरदो दे मा मेथाइमोन हामबायसै जिसु नोंसोरो मा मेथाइखौ मोसादों साफा सोंजोबगोन आङो हामबायसैखौ मोसादों
Salah memesak sampai sini. Beto master marchilai le ma methai mosadeng se khotade Hambai sih. hambai boybo bekhai mosadeng ne bebe master Hambai sih. mosanaya interest mono na monakhai Mendeng, mendeng. Zoboद Goदान interest मोननायनि थाखाय जों जोबोद खुसि रंजादों मोसादों बबे जायगानि गिर्जा बियो एसे खोन्थाना हरदो जोंनि गोजोनपुरिनि फाटापारि गोजोनपुरिनि फेल'शिप दा नोंथांमोना मोसानानै माबायदि इन्ट्रेस्ट मोनखो एसे खोन्था हरदो बे इउट्युबनि गेजेरजोंहाय जों जोबोद इन्ट्रेस्ट मोनदों मानो होनबा जोंहा जोबोद रंजानाय दङ बे गिर्जा गोदान मोननायनि थाखाय गिर्जाया दा खयथानिफ्राय जाजेनखो एसे खोन्थाना हरदो 10थानिफ्राय जाबाय दा जोबसिगोन दा ओंखामाबो नोंथांमोनानो रानना होजोबगोन आरोना आं नोंसिनाव मोनसे कुइसन सोंनोसै नैबे बिथाङा दाउखि सोलाग्रा एसे फानि भिडिअ लाबोनांगौ आंलाय अमा खि सोलाग्रा मोसौ खि सोलाग्रा दे साफा मोसौनि गाबा देखायसाय गाबा देखायगो दे नों बोरमानि गाबानि खोन्थादोब्रा आं बोरमानि गाबा सोर हाबा जादों एसे खोन्थाना हरदो बे इउट्युबनि गेजेरजों सोर हाबा जाजोब्बाय फेमिलि ग्रुप आंथ' नोंथांमोननि मोसानायखौ भिडिअबो लाहैनो मोनाखिसै मानो होनना बुङोब्ला बेस्थ' जानायखाय आलु आइजोफोरखौ मा इन्टारभिउ लागासिनो नै बेबायदि मोसाब्ला आंबो मोसानोसो लुबैलाय लाङोमोन गोजोनपुरि गिर्जायाव मोसानो मोनदिया गोबावसै आंबो दा मोनायाव मोसानो सोलोंफैनांगौमोन नोङो मोसाफानोबा होइले दा भिडिअ'नाखौ मा सिस्टेम होगोन एसे खोन्थाहरदो बे जों प्लेट सिस्टेम रानगोन जाबाय हेल' नों माबायदि मोनखो फार्स्ट ओंखाम मोनजागोननानै एसे खोन्थाहरदो जों सिगां जाग्राखा गिर्जाखौथ' हाबखायाखिसै ओंखाम जादों सारमिनिया मा बुंनो सानो बे इउट्युबनि गेजेरजोंलाय मोजां माथो ओंख्रि एसे खोन्थाहरदो जाबाय दाउ दाउ जाहोथ'वाखैनो ओंखाम नै गोबां ओंखाम जालादों हिरमिर जाना दङ नै लोगोफोर ओंखाम जाग्राफ्रा रानना हरग्राफ्रा एसे मोजां रानना हरदो दे गैयारा जाब्रो दाबो मोनजाखै नोंबो दे ओंखामा जालादो बयबो दे जाला दे बयबो आयै मारै जाखो हाब माबायदि मोनदों नों फैनानै एसे खोन्थाहरदो माबायदि मोनदों गोजोनपुरियाव फैनानैहाय गोजोनपुरियाव मा प्रग्राम जादोंमोन बिल्डिं गिर्जा मुखुलि दे बयबो जालागोन बयबो मोनजालागोन दे बयबो ओंखाम जालादो आरोना लोगोफोर सारमिनियानाव मोनसे कुइसन सोंबावनि आङो ओंख्रिया गोथाव जादों ना थावा जादों एसे खोन्थाहरदो बिराद गोथाव आलु गोथावानो आंनि दैया मोजांखौ नों लाबोदों दादा सरासनस्रा मा आन्दायखो एसे खोन्थाहरदो खाप गंसे आन्दायबाय नै खाप लाबोना होफैनो मोसाखावरिफोर निरामिस जादों आन्दायनोहाय लोगोफोर गोथाव आलु गोथाव मा बेदर जाखो मिरामिस दोनै आङो मिरामिससो बेदर मोनजाखाय जादों रा दहाय ओमफ्राय आरो मिरामिस जाबावबाय होस हालै नोंजों ओंखाम जालागासिनो नै जेबो दा आलुआबो हारसिं